मोनसे सोमोनांथाव खौरां सासे सुबुङा सिमाङाव नुनाय नाम्बारखौ लानानै लटारि गेलेनायाव नोगोद रां देरहानो हादों। थारैनो उन्दुनायाव नुनाय सिमाङा मोनसे सोमोनांथाव खालामदों सासे सुबुंखौ। USA हादर भार्जिनियानि थागिबि सासे सुबुङा गावनि सिमाङाव नुनाय नाम्बारखौ लानानै मोगथाङाव लटारि गेलेनानै गासै 1.97 कौटि रां देरहानो हादों। गावनि सिमाङाव नुनाय लटारि नाम्बारखौ भार्जिनियानि लटारि बैंक एमिलियनआव होना गेलेनायाव देरहानो हादों। बे खाफालगोनां सुबुङानो जाबाय भार्जिनियानि हेनरिक' काउन्टिआव हाबा मावनानै आजिरा मोननाय मुङा आलन्ज' क'लमेन। आलन्ज' क'लमेनआ गावनि देरहानायखौ गावखौनो सोमोनांदों आरो जोबोद गोजोननाय फोरमायदों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।